स्पटआवनो नै होबाय गारिया खामबाय गाव खिदिङा मा जाबावगोन बियो गेससो बाव थाजाला आरे एथ' गिदिङो माबायावहाय कुसुगाव खाथियाव रायकुमारि खाथियाव बेरलांमोननि न' खाथियाव गेस टेंखि होलायबाय नै इधर आ रहा है पूरा आ रहा है इधर जोंनिथिं फैगौ जोंनिथिं खाद' এটা গেছে গা আর নাই এখানে রাস্তা ব্লক কুসুগাঁও রায়কুমারি পুরা জুই জ্বলিছে আয়ো